खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों नोंथांमोना दायो गोबां मानसिफ्रानो मबाइलफोरखौ EMI एबा फाइनान्सआव निश्चय बाय जानांगौ आरो मबाइलल' नङा नोंथांमोना गोबांथार मुवा बेसादफोरखौनो EMI एबा फाइनान्सआव नोंथांमोना लायै जानांगौ दा बेबादि नोंथांमोना EMI एबा फाइनान्सफोरजों मुवा बेसादखौ बायदोंबा दा नोंथांमोना एसे साबधान जालायनांसिगोन दै मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि नलबारियावनो मोनसे जाथाय जादों आरो 10,000नि मबाइल बायनायाव 25,000सिम बिथाङा फैसा लांजादों आरो EMI एबा फाइनान्सनि मुङाव दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों आबुङै खोन्थाहरनो सानदों माबादि जादों जाथाया बिनि बागै नोंथांमोना मोजाङै मिथिनो हागोन आं दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनोथ' बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमबो साबस्क्राइब खालामना लाखिबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो नोंथांमोना जाहाथे बेबादिनो भिडिअ'खौ मोननो हायो जोंनि नैबे आसामनि नलबारियाव मोनसे जाथाय जादों आरो सासे आइजोआ अप्प' मबाइल बायदोंमोन 10,000नि खाथियावमोन आरो माने 10,000नि थाइसेल' खम 10,000खौनो हमनानै लादो दा बिथाङा डाउन पेमेन्ट होदों आरो 4,200 होबाय बियो बायनाय समाव बिनिफ्राय फाइनान्स एबा EMI हिसाबै बिनिया 6 मासनि थाखाय जाबाय मास मोनसेयाव बिनिफ्राय 1400 बेसेबांबा गोलैदों आरो जायखिजाया एप्रक्सिमेट 1400खौनो नोंथांमोना हमनानै लादो 6 मासनि थाखाय मास मोनसेयाव 1400 खरि गोलैबाय आरो डाउन पेमेन्टआ बिथाङा 4,200 होबाय बायनाय समाव दा बिनिफ्राय बिनिया ओरैबायदि जाहैबाय फाइनान्स कम्पानिया मा खालामखो फाइन हिसाबै दाना 590 थाखा खरि मासै मास दाना लांबाय थाबाय दाना दा फैसायाबो बिनियाव बेंक एकाउन्टआव दंखायो फैसाया बेंक एकाउन्टआव थासेयावबो मा खालामखो बिनिखौ फाइन लाना थांबाय आरो दाना 590 थाखा खरि नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेब्ला EMIनि सम फैयो दा बे EMIनि सम थासान्दिसिम माने फैसान्दिसिम नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाया थानो नांगौ जेनेबा EMI जेनेबा हमना ला नोंनिया मासाव 1400 बा दा नोंनि बे बेंक एकाउन्टआव 1400सो फैसाया थाखानांगोन अब्लासो बिथांमोना दानलांनो हायो दा बिनि बेंक एकाउन्टआवथ' माने फैसायानो दंखायोनो दा फैसा थासेयावबो मा खालामखो 1400ल' फैसा दानलांनांगौनि जायगायाव मा बेसेबां दाननानै लांखोनो 590 थाखा बेबायदि दाननानै लांबाय थाबाय जाहैबाय आरो 6 मासनिसिमल'मोननो 6 मासनि जायगायाव गोबांथार माससिम बिथांमोनहा लांबाय थाबाय जाहैबाय 590 थाखा फाइन खरि दा बिनिफ्राय 10,000निमोन मबाइला दा बिनि जायगायाव बेसेबांसिम बिथाङा फैसा लांजाखोनो 24,000 लांजाबाय दाना 25,000नि खाथियाव गासै 24,190 बेबायदि फैसा लांबाय आरो बिनिफ्राय दायो 10,000नि जायगायाव मबाइला मात्र 10,000ल'मोन डाउन पेमेन्ट हिसाबै 4,200 दंमोन दा बेबायदि जाथाय जादों आरो दा नोंथांमोना सानना नायदो बहा 10,000नि मबाइल बहा 24,000 फैसा 10,000नि जायगायाव 24,000नि EMI लांबाय अब्ला नोंथांमोना सानना नायदो गासै बेसेबां फैसा थांजाखो बिथाङा 10,000नि जायगायाव 34,000 बिथाङा फैसा लांजाबाय बे मबाइलनि दामा 10,000मोन दा बिनिफ्राय एक्सट्रा बेसेबां फैसा लाना थांखो 24,000 बिनिफ्राय फैसा लाना थांबाय फाइननि मुङावनो जा एबा EMIनि मुङावनो जा बेबादि लाना थांनाय जाथाया जादों आरो नैबे जोंनि नलबारि होननाय मोनसे जायगायाव सासे आइजोआसो मबाइलखौ बायदोंमोन बेबो दा बिनिखाय बिथाङा लांजानायखाय दायो माबादोंदां आरो केस होनो नागिरदोंदां बेबादि जाथाया जानानै फैदों आरो दा बिनिखायनो नोंथांमोनाबोथ' दायो गोबाङानो मबाइलफोरखौ EMIफ्राव लायै जानांगौ मबाइलल' नङा नोंथांमोना गोबां गारि बायदिसिना बाइकफोरखौबो नोंथांमोना EMI एबा फाइनान्सआव नोंथांमोना निस्सय लायै जानांगौ दा बेबादि नोंथांमोनाबो लादोंबा मा खालाम जेब्ला EMIनि सम जायो जेब्ला फाइनान्स हरनायनि सम जायो अब्ला नोंथांमोनाबो फैसा दानलांनायखौ नायनांगौ बेसेबां फैसा नोंथांनि बेंकनिफ्राय दानलांदों EMIनिया जेनेबा हमना ला 3,000मोन दा बे 3,000नि जायगायाव जुदि फैसा एसे बारा दानलांदोंबा बेफोरखौ नोंथांमोना गोख्रैनो फाइनान्सआव थांनानै कमप्लेन हैखा आरो डाइरेक्ट नोंथांमोना जाय जायगानिफ्राय नोंथाङा फाइनान्स लादोंमोन बेहाय थांनानै कमप्लेन हैखा नङाबा हले बेबायदिनो लांबाय थाजागोन दा बेनिखायनो साबधान जालाय जेब्ला EMIनि सम जायो बे समाव फैसाया नोंनि बे बेंक एकाउन्टआव थायोबाथ' टेनसन गैया नाथायबा नोंथांमोना बेबादि सानलाङा बेबादिनो दानलांबाय थादों होननानै बेबादि साननो नाङा बेसेबां दानलांदों बे मासाव बेखौबो मोजाङै नायनांगोन नोंथांमोननि बेंक एकाउन्टनिफ्राय बेसेबां डिडाक्ट खालामदों EMI एबा फाइनान्सनि मुङाव बेखौ नोंथांमोना चेक खालामनानै नायथारदै आं बेखौ नोंथांमोननिसिम खावलायनाय थायो नङाबा हले नोंथांमोननियाबो बेबायदिनो जागोन बहाबा 10,000नि जायगायाव 30,000सिम गाहाम नोंथांमोनाबो फैसा होनांनाय जाहैगोन दा मोनफिनगोन ना मोनफिना दा बेखौथ' बुंनो हाला दा एसे उनावसो बेफोरनि बागै मिथिना मोनसिगोन मैयासो आं बेखौ निउसाव नुनो मोननाय जादों आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिमबो बेखौ जाहाथे नोंथांमोना साबधान थायो बेनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर बुंहरनांगौ दङबा एबा नोंथांमोननिफ्रायबो सोरबा बेबादिनो लानानै थांदोंबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामहरदो आरो बेनिफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो शेयार खालामलायदो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे खौरांनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों